लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थि हान्जाफोरा जिल्ला ब्लक आरो प्राइमारि लेभेलाव हान्जानि मावथि सोद्रोमाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानाया नोजोर बोथाव जादों। बेबायदि समावनो दिनै चिरां जिल्लानि निसिमा बिटिसि बियाब सिंनि नांगलभाङा बिसिडिसिनि सिङाव समाज सिबियारि एबा बिपिएफनि गौथुमारि नेहाथारि जिसुया समफ्रामारिनि नुजाथिनायाव सा 40निबो बांसिन इउपिपिएल, जिएसपि आरो कंग्रेस आरो लोगोसे गुबुन गुबुन हान्जानि मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै समाज सिबियारि एबा बिपिएफनि गौथुमारि नेहाथारि जिसुया समफ्रामारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै आङो बिपिएफ दोलोनि जानानै बा सेन्ट्रेलनि सासे दैदेनगिरि जानानै दिनै आङो नांगलभाङा 16 समस्ति निसिमा बेवहाय दिनै आङो फैनानै गोबां बिदिनो जिएसपि आरो इउपिपिएल बेफोरबायदिनि दलनि आरो कंग्रेसनि बेफोरबायदि दलनि गोबां दलनिफ्राय दिनै जों जयनिं खालामनो मोननायखौ जों बिराद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै बेलेग दला दा सोलिबाय थानाय माबाया सरकारा माबायदि खामानि मावदों बेनि बिसयै लानानैहाय जों गोबां सम दाख्लैनिफ्रायनो रायज्लायगासिनो आरो बिसोरजों जों सावरायखांनायनि उनाव दिनै आङो नैबे नांगलभाङा जि जायगा बे जायगायाव फैनानै आङो रायजो राजाफोरजों बिदि जयनिं प्रग्राम लाफैनो मोननायखाय मोजां मोनदों। आरो मोनसे खोथाया बेनो दिनै सानजाजोंबो आरो सानजाजों आरो सोनाबजों बिथांमोना बिदि समस्यायाव थायो। बिथांमोननि समस्याखौ नुफैनानै आं बिराद दुखु मोनदों। दिनै नंगौ गोबां मानसिफ्रा बिदिनो रायजो राजाया गोबां सरकारखौ बा सोरबा लिडारखौ माने मोजां मावथों बा मोजां रायजो राजाखौ अनसायथों होननानै दिनै लिडारफोरखौ दिनै दैखोहरो। खिन्थु दिनै रायजो राजानि माखासे समस्याफोरखौ लानानै दिनै गोबां लिडारफ्रा गावनि उदैनि थाखाय बा गावनि थांना थानायनि थाखायल' न' बां गिदिर गिदिर बिल्डिं हा हु बायनाय बेफोरबायदिनि थाखायल' दिनै गावनि साथ्र'नि थाखायल' दिनै लिडार जानो ओंखारो नामा? दिनै आङो फैनानै आं जोबोद दुखु मोनदों। बेफोरबायदि गामिनि मानसिया बिसोरबोथ' सासे मुस्लिम बा राजबंसिफोरब्लाबोथ' बिसोरहाबो मोनसे जिबन दङ, बिसोरहाबो मोनसे थै दङ। दिनै जाथि हिसाबैहाय बा जोङो दिनै मोनफ्रोमबो जाथिया मोनफ्रोमबो जायगायाव थानाय हिसाबै जों मालायनि समस्याफोरखौ नुयोबा जों बिखायाव दिनै जोङो गोसोआव सु हाबनाय बायदि खें मोनखाङो। दिनै आङो बे जायगानि समस्याफोरखौ नुफैना आं ओरैबायदि दुखु मोनदों आरो आङो गोबां माने गाबखांनाय फैदों। बिनि थाखायनो आं मोनसेल' खोथा बुंगोन, जोंनि बिपिएल सरकारा फैखांनायनि उनाव जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो सरकार फैनाय लोगो लोगो जुदि जोङो मावनो हायाब्ला बेखौ जोङो स्टेप बाय स्टेप खामानि मावलांनो थाखाय दिनै जोङो आं सारमोनजों सावरायगोन आरो बिसिनि समस्याफोरखौ जोङो मावलांनो थाखाय 25नि उनाव जोङो बेफोरखौहाय जों रायजो राजाजों सावरायखाबाय आरो रायजो राजाजों सापर्ट दङ। एमपि इलेक्सननि जि जानो गोनां एप्रिलनि जि इलेक्सन पार्लामेन्टनि बे एमपि इलेक्सनाव बिथांमोना जोंनो भट होनानै जोंनि एमपि केन्डिडेटखौ दैखोहरनो बा एमपि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनो बा पार्लामेन्टआव थिनहरनो थाखाय बिथांमोना साग्रिद जाबाय आरो बिथांमोना बुंदों जि जोङो गामियावल' जोङो जयनिं जादों बेल' नङा, जों मोनफ्रोमबो जायगायाव जोंनि जाथि खुरमा दङ बिथांमोनखौबो जोङो ज' खालामनानै जोङो एमपि क'क्राझार लकसभानि जि एमपि इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो सापर्ट खालामगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बे गामिनिफ्राय दिनै साबेसेसो जयनिं जाखो? टटेल 46 जन दिनै बिनिफ्राय जयनिं जाबाय आरो गोबां मानसिफ्रा फैबावनांगौ दङमोन। खिन्थु मोनसे न'खराव जुदि सासे जयनिं जादोंब्लाबो सासे न'खरावथ' 7 गाहाम भटार्स दङ। अब्ला जोङो 46ब्ला खमाव गैयाब्लाबो जोङो 100 प्लास बा 200नि खाथियाव जोङो दिनै भटार्स मोनदों होननानै जों जोबोद खुसि माने रंजानाय मोनदों आरो। फैबाय थानाय समाव बिपिएफ हान्जा जानानै बेबायदिनो गामि गामि जयनिं हाबाफारिखौ लाबाय थागोन। नंगौ जों गोबाव समनिफ्रायनो जोङो जेब्लानाखि आंबो दिनै बिपिएफ दलाव फैनाय लोगो लोगो बा आंल' नङा जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय लाना प्राइमारि लेभेलसिम दिनै बेफोरबायदिनो जयनिं प्रग्राम आरो बिदिनो रायजो राजाजों जगाजग लानाय बबे जायगायाव माबायदि समस्या जादों बेफोरखौ जों समाधान खालामलायनो थाखाय बा माबा मोनसे बुस्थुखौ जोङो लिस्टआव लिरनानै लानो थाखाय जों गामि गामि हाबनानै बेबायदिनो जों खालामबाय थादों आरो जोङो गोबां मानसिफोरखौ जोंनि माखासे खस्थ' मावनायनि गेजेरजों बा जोंनि हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा फैदों। निस्सय जोङो मावलांबाय थागोन आरो जेब्लासिम जोंनि सरकारा फैया, जेब्लासिम जोंनि थाबायनाया जों हाजारखि मेङा मानो जेरावखि सौथुआ मानो जोंहाबो जिरायनाय गैया। जोङो जोंनि सरकारखौ दिनै जोङो लाबोथारगोन आरो जोङो बेवहाय जोङो बबे जायगायाव जों सौथुनां गोलैहैयो बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया, खिन्थु जोंनि थाबायनायखौ जों सिदा लामाजों जों थाबायबाय थागोन।